जे साजा सालनि यागुनो विधानसभानि बाय इलेक्शन चंमारी माथाङै दंगो आबोनि सिगाङाव 46 सुरमा विधानसभा जतनि सोलाय जुदाके नगजाखा ताबोनि हिनबा आरो तिप्रा मथा बातै दंगो कुइला लाइबुमाबो आबोनो रगिनो जुदा जुदा थुनु बदलबो 46 सुरमा विधानसभाव आसक थाइ मानि बागै फान थनलाय दंलायो चंमारी आवे मंखलाय दंलायो आबो हायखिनो तिप्रा मथा बाहायनो सालब्रुमनो बदलनि आवे मंखलाय दंमानि नगजागो आबोनि बिषयङाव दिनै कक्रेसलो तिप्रा मथानि बेदे बुप्रा मथा YTF TWF मिलुवै कासा नांगौमनि कक्साबो आसुगलायखा आरो मानसिका TJDC हाफांनि CM पूर्णचंद्र जमातिया EM राजेश त्रिपुरा MBCW त्रिपुरा खबै तिप्रा मथानि गुबुनि आदंग फंनैसोनि कैंडिडेट बाय लगेरावै डोर टू डोर कैंपिंग खालायखा दे सेपारेट विभिन्न आमसायो गोबांमा आमसायो चिनि YTF TWF त्रिपुरा मथानि लुपुराव लीडर्स राव वारियर्स राव जतनो जानजा एलाकाव थांजा संतिने और फाइखा डोर टू डोर कैंपिंग पाइमानि यागुलो औरनि छोरमा विधानसभा केंद्र नि चिनि YTF नि जत लीडर्स राव बाय बसकां इलेक्शन नो बाहायके दैबो स्ट्रंग के कैंपिंग खायनानि बागै बनो कक सालायनानि बागै जों और फाइखा जे जागा चिनि YTF नि वारियर रक तागफोरनो जागा सकमाया ख आ जागा रक आइडेंटिफाई खायनानि बागै बरनो सालायखा डिस्कशन खायलायखा बाहायके चिनि पार्टी नि मेन पार्टी नि सामु खायनाय रनो टेक्सा कहा के चिनि YTF रक सुबा मानाय सेक्टर वाइज जों बाहायके टेक्सा काहामके सामु खाय मानाय बतरनो तैयै सालायखा जतनि रिपोर्ट नालायखा रिपोर्ट नावै जों सायमाखा जत आमसायनो चिनि तिप्रा मथानो बडनानि बागै जतनो पॉजिटिव मैक्सिमम जागावनो अमाहाय रिपोर्ट काहाम सकफायजाक हानि बागै जों आशाबादी बसकां सरमानि बाय इलेक्शन उपनिर्वाचन जों जेसफानो ओ केंद्रनि अंगै कप्लायनाय चिनि तिप्रा मथा